गेजेर जनाय दखरा एपसु गेजेर जनाय दखरा खौसेथि बर' सुबुं आफाद आरो गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बानजायनायाव खुंजानाय 16थि रंजालि बैसागु फोरबो फालिनाया मेहेर गोनाङैनो जोबलांबाय। धेमाजि जिल्ला गेजेर जनाय सियालमारि गेलेग्रा फोथाराव 13 आरो 14 मे साननैनि हाबाफारिजों बैसागु फोरबो फालिनाया थांनाय सानखालि गाजा गोमजायै मेहेर गोनाङैनो जोबलांबाय। थांनाय सानखालि मोनाबिलिनि समाव मोनसे मेहेरगोनां गेवलां मेल हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंजानाय 16थि रंजालि बैसागु फोरबो फालिनाया जोबनानै थांबाय। गेवलां मेलावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु एबसुनि नेहाथारि बड'सा ब्रह्म लोगोसे धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि गेलेमु नेहाथारि फैलाव बसुमतारी, धेमाजि जिल्ला एबसुनि आफादगिरि तेनजिं बर' नेहाथारि उदां बि बड'सा, धेमाजि जिल्ला बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि पुलेस्वरी दैमारि आरो गोबां दैदेनगिरिफ्रा दखरा बेयाव थानाय गासैबो माहारियारि आफादा ज' जानानै खुंनाय 16थि रंजालि बैसागु फोरबो बिदाय दा बेवहाय साननैनि हाबाफारि लानानै दिनै बिथांमोना खुंदों। दिनै गेवलां मेल, दा बेवहाय गेवलां मेलाव बिथांमोना खुंफुं आफादा आंखौ गाहाय आलासि महरै लेंहरदों। दा बिथांमोनखौ नोंथांमोननि निउस चेनेलनि गेजेरजों दिनै आं गिबियावनो साबायखर बावदों आरो गदायैब्लाबो बिथांमोननिसिम आंनि अननाय सिबिनाय खुलुमनाय बिथांमोननिसिम बावहरग्रोदों। जाहाथे फैबाय थानाय समाव जोङो जाथिनि आरो हारिमुखौ फेहेरनाय आरो जौगाहोनायाव मोजां खामानि मावलांनो हायो। दा बिथांमोननिसिम आङो हामलायथिखौ बावदों आरो दिनैनि गेवलां मेलाव आं बाहागो लानानै जोबोद गोजोननायखौ मोनदों। मानो गोजोननाय मोनदों होननानै बुङोब्ला दिनै नुनो थाङोब्ला जों प्रत्येक बोसोर एबा बोसोरफ्रोमबो दिनै गिबियाव बेखौ बुंनांगोन दैबानाजों लोमनानै थानाय ओनसोल बियो आसामनि गेजेराव बांसिन दैबाना जायो होनबा गेजेर जनाय धेमाजि जिल्लायाव। दा बेवहाय दिनै मोनसे मोजां थासारि बैसागु बिदाय फोरबो बिथांमोना खुंदों। दा बेवहाय गोबां गामिनिफ्राय लोब लोब बादायारिफ्रा बाहागो लादों। फारसेनिफ्राय बादायनाय आयदाफोराव बिथांमोना बाहागो लादों, जेरै खाम दामनायनिफ्राय सिफुं सुनायनिफ्राय सेरजा दामनाय आरो उन्दैफोरनि हान्जा मोसानाय, सेंग्रा सिख्लानि हान्जा मोसानाय, देमसि मोसानाय, बिहामजोनि हान्जा मोसानाय बायदि बायदि बिथांमोनहा आयदा लानानै आरो गोदोनि जि माखासे खेलाफोर दिरुं बोनाय, थालिर बिफां गाखोनाय बेफोरबायदि हाबाफारि मैयानिफ्राय बिथांमोना लानानै दिनै गेवलां मेल खुंदों। दा बे गेवलां मेलाव गोबां रायजो राजाफोर बाहागो लादों आरो ओनसोलनि एबा जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादों। बेवहाय आंजों लोगोसे बाहागो लानो हादों खौसेथि बर' सुबुं आफादनि गेलेमु नेहाथारि मानगोनां फैलाव मुसाहारि मानगोनां बिथां दं आरो बेयावनो गेवलां मेलखौ बेखेवनानै होदों आन्दिबायदेल लखिमपुर डिस्ट्रिक्ट एक्स BLT वेलफेयार ससाइटिनि मानगोनां दैदेनगिरि सानसुमा बसुमतारी मानगोनां बिथां आरो आइजो अनसाय आफादनि धेमाजि जिल्लानि मानगोनां आफादगिरि आरो जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि दिलीप बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि मानिक बर' बिथांमोनाबो बाहागो लादों। दा बेवहाय गासैबो बर'नि माहारियारि आफादफ्रा ज' जानानै खुंनाय दिनैनि गेवलां मेल। दा बे गेवलां मेलाव आं बेखौनो बुंदों दिनै जोङो बैसागु फोरबोखौ जोङो आफाद हिसाबै बर' एबा एबसु हिसाबै जोङो सिगांग्रोआव थानानै जोङो बर'नि मोसानाय एबा ट्रेडिसनेल जोंनि मोसानाय जों बेखौ बोरै आब्रुथियै मोसानो हायो जों बेखौ लाबोदों। बेजोंनो लोगोसे जोंनि ओनसोलनि माहारियारि आफादफोरनि मददथिजों जोङो नैबे हारिमु मावबादा खुंनाय आरो मोसानाय गथ'फोरखौ माने बाहेराव खामानि मावनो दोनहरनाय अरुणाचलाव। दा बेयाव बांसिन हिन्जावसाखौ लाङो। हिन्जावसाखौ लांनायाव बेवहाय माखासे जायो गुबुन गुबुन गाज्रि थासारिफोरा जायो। बेयावनो रेप केस बायदि केस बिदिनो जानानै गोबां जोंनि आनसलिकनि दैदेनगिरि बिथांमोना गुबुन आफादफोरा बे दखराफोराव बिसार मेल मिथिं खुंनो गोनां जाहैदों। दा बेनि थाखाय आं जोंनि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोनखौ दिनै सासे मिरुनि मावथि हिसाबै आं खावलायगोन आरो धेमाजि जिल्लानि सासे सोद्रोमा हिसाबै आं खावलायगोन जाहाथे जोङो नैबे उन्दै बैसोआव जोङो खामानि मावनो दोनहरनाय आरो माखासे जों बाहेरायाव खामानि मावनायखौ जों बन्द' खालामनांगोन। गावनि न'आवनो थानानै खामानिखौ मावनांगोन आरो उन्दै गथ'फोरखौ जोङो बाहेरायाव खामानि मावनायखौ बन्द' खालामनांगोन आरो जोङो उन्दै गथ'फोरखौ फरायसालियाव थांनायखौ जों बाध्यता खालामनांगोन। आं बेखौ खावलायो। ससियेल मिडियायाव जों बांसिनानो गुबुन जाथिनि ड्राग्स एबा निसा जातिखौ लानाय नुदोंमोन। दिनै बर'फोरखौ लानाय नुदों। बिमा बिफाया सांग्रां गैया।
गुबुन जाथिखौसो जोङो बांसिन नुयोमोन गोदो ड्राग्स जानाय भां जानाय खिन्थु दिनै नुनो मोनबायदि बर'नि लाइमोनफ्राबो दिनै ड्राग्स सोबनाय भां जानाय बिजि थुनाय बेयाव बांसिन जोंनि माहारि जोंनि बर' लाइमोनफ्राबो गोजोमनाय जों बेखौ नुदों दा बेवहाय जों बेखौनो बुंनो सानो दिनै जोंनि माहारियारि आफादफोरा माने बिसोरखौ जों मालाबाफोर नुनानै आरो हमनानै जों बादा होयोब्ला जोंनि बिमा बिफाफोरा बैयाव गथ'जों एबा गावनि फिसाफोरजों मददथि होफानाय जों नुदों दा बैफोरबायदि खारनावनो दिनै जोङो बै ड्राग्स जानाय भां सोबनाय एबा जौ लोंनाय माखासे निसा जुक्त लानाय दा बैखौ जों बन्द खालामनो हायाखै दा बे जोंनि धेमाजि जिल्ला हिसाबैल' नङा सारा आसामावनो बे जिनिसा साग्लोबगासिनो दं दा बैखौ जों बन्द खालामनांगौब्ला जोंनि आइ आफा बिदा फंबाय बिमा बिफा गासैबो जों माहारियारि आफादफोरजों आरो जोंनि प्रसासनजों जों मदद खालामनांगोन दा बेनि थाखाय आं गासैबो खावलायबाय जों बयबो खौसेयैनो खामानि मावनांगोन नङाब्ला जों जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativepublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।